लेंहरनायाव निउस होनायाव रादाब होनायाव नोंथांमोना बे फैनानै जे बे हाबाफारिखौ जाफुंहोदों समायना खालामदों आरो इउएनपिपि जयैनो जों बे आसामखौ आखाइ हायो बिनि थाखाय Nina nào thì थांनाय 50 बोसोरनि सोमावसारदों आरो गोहोखौ मोननो सोमावसारनायखौबो थांनायनि मुङावनो जेरै भारत सरकारा बर'फोरजों मोननै चुक्ति खालामबाय 1993 मायथाइयाव खनसे आरो 2003 मायथाइयाव खनसे बे मोननै चुक्तिनि गेजेरजों जों जि बेबस्था मोनदों बे बेबस्थानि गेजेरजों आसलते जों जेखौ हास्थायदों जेखौ लुगैदों बे लुगैनाय हास्थायनायखौ जों मोननो हायाखै आद्रा जानानै दं आरो बेनिखायनो दासिमहालागै जोंनि सोमावसारनाय